हेलो एवरीवन नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बयखौबो हरबाय लोगोफोर नै 26 जानुवारिनि पिकनिक जानोसै जोंहा हाग्राबारियाव बयलार बेदरखौ एवना लाखाबाय दा नै दै बारलांबावगोनसो जोङो दै बारनानै बै बोरि जायगायाव थांसै आरोना लोगोफोर एवना लाखाबाय न'फोराव लोंबा एसे उसुबिदा जायोना दावराव दावसि जायो गथ'फोर दं लेखा फरायनाय ओंखायनो जों एसे साइडआव थांसै आरोना लोगोफोर 26 जानुवारि नामै लोगोफोर जोङो रिपाब्लिक डे खालामनो नागिरदोंमोन रिपाब्लिक डे मोन नालाय लोगोफोर दिनै जोङो माने बेरायहैनाय जायासै आरो बाइकफोरजों माने फैसाफोर गैद्राया नालाय दा 100 कालेक्सन खालामनानै एसे जालाबायनोसै लकेलावनो 200 लै 200 जोंना लोगोफ्रा अबे थांखोब्रा आं हासुदोंमोनलै लोगोफोर बेयावनो सहैला जोब्बाय अबाव थांखो आयौ खुरखालांजोब्बाय माथो लोगोफोर नै बियो रायजोनि हा आरोना बियो जों गामिनि दंफांबारि गोजा ओइ न'आ थाबाय बेसेबा गोजानाव ओइ सुगोजा फैबाय लागाव सुगोजायावसो फैबायनो ओइ नोंथाबुर अबगै सुगोजायाव फैखोलै जायगाया बोरै जायगाया दे जासिन दे जायगाखौनो मोनथारा लोदि दे लोगोफोर लागाव नै लुलाबायदो बेदरा बिदि दं आयो ओंखामजों लगायना जानो मोजां जादोंमोनलै दे लागावलै लोगोफोर नै इयाव संख्रि दं संख्रियाव फुनना जा संख्रि लाबोखादों बानलु लाबोखादों लोंग्राफ्रा लोंबाय था आं लोङा बिराद मोजां मानसि आं जेराव बेरायनो थांसै दिनै थांसै रिपाब्लिक खालामासै जों दिनै जोंना दिनै हाग्राबारियावसो जाबाय रिपाब्लिक डेआ बाइक रिलि खालामथ'वासै जों दिनै ओंखायनो गोसोम जाजोबोब्रा